बे समाव मोनसे गोनांथार खौरां आसाम पुलिसाव सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आसाम पुलिसाव गासै 5500 गोदानै सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां थांनाय 18 सेप्तेम्बर खालारखालि आसाम पुलिसनि एसआई एबि इउबि कनस्टेबल एबि इउबि आरो कामान्ड' बेटालियननि जोबथा फिथाइखौ फोसावदों बे जोबथा फिथाइयावनो जाय बिजाथिफोरा सायख'जादों बे सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां सेप्तेम्बर दाननिनो फैगौ 22 अक्ट' खालारखालि फुंबिलिनि 9 बाजियाव गुवाहाटी खानापारानि भेटेनारि ग्राउन्डआव सायख'जानाय गासैबो बिजाथिफोरखौ नुजाफैनांगौनि थाखाय खावलायदों 22 अक्ट' खालारखालि गुवाहाटी खानापारानि भेटेनारि ग्राउन्डआव गोदानै सायख'जानाय आसाम पुलिसनि बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ बे समाव मोनसे गोनांथार खौरां आसाम पुलिसाव सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां आसाम पुलिसाव गासै 5500 गोदानै सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां थांनाय 18 सेप्तेम्बर खालारखालि आसाम पुलिसनि एसआई एबि इउबि कनस्टेबल एबि इउबि आरो कामान्ड' बेटालियननि जोबथा फिथाइखौ फोसावदों बे जोबथा फिथाइयावनो जाय बिजाथिफोरा सायख'जादों बे सायख'जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां सेप्तेम्बर दाननिनो फैगौ 22 अक्ट' खालारखालि फुंबिलिनि 9 बाजियाव गुवाहाटी खानापारानि भेटेनारि ग्राउन्डआव सायख'जानाय गासैबो बिजाथिफोरखौ नुजाफैनांगौनि थाखाय खावलायदों 22 अक्ट' खालारखालि गुवाहाटी खानापारानि भेटेनारि ग्राउन्डआव गोदानै सायख'जानाय आसाम पुलिसनि बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/websiteৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ